बेगर गानद्राय मन' लांलाबायसो नै हेलौ लोगोफोर नै दायो बेलासि टाइम जाबाय 1थासो जाबाय आरोना ओमफ्राय बिराद बैग्रि जानो लुगैदों लोगोफोर केमेराया माने दिनै एक्सुलि ब्लेक बेदर ओमफ्राय जों दा बैग्रि लायनो थांनो नागिरनाया एसे गोजानानो आरोना ओमफ्राय दुब्लिथिं थांसै दुन्दियाजों गोथाव जाफैनोसै ना मा होनो सारेना ब्रां दान्दा बानद्रा नुखायो नोंखौ नायलांबाय थादो माबायदि जायो जोङो खुगाजों जायोना गन्थंजों जायो नोंहा गन्थंजों जाना थानायाव अ थांलै ए दासो हाथाइनिफ्राय फैदां बैग्रि जानो बैग्रि लायनो नांगौ जोंखौलाय जेरावखि थाङालाय फालो गोरलैफोरा जोंखौ सोंना मिथिबाय जों जेरावखि थाङा ना मा होनो सारना नोंनि खिफिनाया गोथाव मोदोमो न'नि बैग्रिया मोनाखै जोंहाना गोथां न'नि बैग्रिया बिराद गोथाव फांसेखौ दानफायबाय बैथिया दं फांनै दंमोन दानफायबाय जोंहा गोथावमोन बैग्रिया जाखायो मानसिफ्रा गोफोर फिला जि मोजां नै ओरै सारिगिदिं ओरै ओमफ्राय जि बैग्रि खाजि जानो लुबैबाय बेहाय ओमफ्राय दा बानलु संख्रिजों लाबाखै जों बै दालां नुहुरदोंना नै ओरैजा अबां फैबाय बै जेराव बे थांगोन ओमफ्राय जोंना गामिया बै नुहुरनायाव आयु थान्दायहाय जि जिरायनानै आम जागौमोन आं guys, tayo lang montaba baru kudiau. Ini dia. Khơi dưng đi hôn nơi bị ông đi. Cái hành đấy. 사실 mình ra đông lắm rồi. Para gila begriane. Cikgu thau begriat suah. Lama kacau main suruh kacau dah. इ제 थाङो लांनि बिफाङा बैहायबो मोनसे दं बैना बारा गोथाव नङा बेना गोथावसिन फैदो हानफैदो बारा गैला नै हानगुलिन र' लोगोफोर दायो नै दुब्लि न'आव थांगासिनो दं बिथाङा बिथरासो खोमसिसो नुयो माथो लोगोफोरनि दायो न'आव फैबाय हाननायखौ देखायफैयासै आरोना ओमफ्राय नै दुन्दिया ओरै खाखाबाय बैग्रिया बारा गैया इसेल'सो बाथोन देग्राया बेलाय बिथाङा गोथाव जानोसै बानो गोथाव दै एसे लोंसां लाबोदो जानो लुबैथारबाय आं मजायानो आलादाखा नालाय लोगोफोरनानो लायाव जाबाय संख्रि गादा खि होखादे बैग्रिया बारा गैया नै दायो जानोसै जानायावफोराव नांथाला खालामनाङा जाहाथे आरो खिगुलाबायनाङा Bisa apa mana? Mana bisa ini? Yummy. Ambil dulu kan mau lang bisa.
लोगोफोर दायो जों आब' मिथिमोनाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय मा होनो बैग्रि आरि जाखांबाय जोङो ओंखामबो जाबाय आङो एक्सुवेलि ओमफ्राय आङो भिडिअ बानायना बानायना थिग गैया माने नै दाखालि शुटिंआव बिनि पाउडार फैफादोंमोन आरोना ओमफ्राय जोंथ' फोना नालाय बेखौ मानो नांगौ माने जों हैफिन नायदों आरोना ओमफ्राय दामबो गोसा बेयो नै 600 जानो थाइसेल' खम आरोना नै नायनो हागोन एलायनो 600 जानो थाइसेल' खम नै नुवासैनो माथो बेखौ फोना नालाय जोंनो मानो नांगौ ओरैनो लससो जागोन इमान दाम गोसानि बेनिखायनो आं बेखौ दाखालिनो हैफिन नायदोंमोन बिहराखै बिहरनायाथ' ओमफ्राय आंसो हैफिन नायदों आरोना ओमफ्राय बेखौ हैना फैनि र' दिनैहाय टाइम मोननायावनो ओमफ्राय दा भिडिअ लानाय जाना जाया मिथिथ'ला लाजिबो नालाय आङो एक्सुवेलि लोगो मोनबाय थानाय जाया नालाय थांनि र' ओइ र' सारना दायो लोगोफोर जोङो मोनफैबाय आरोना नै आब' मिथि न'आव फैद' साइकेला पामसारावसो नारना होदों मादै आब' दङ आब' ने माबा खोथाया गैला ओहो माबामोन मा होनोमोनलाय दाखालि होफैनायदोंमोन आं होफैनो नङा आङो बावदों इयो स्पन्सरशिप नालाय भिडिअ खालामग्रोनांगौ भिडिअ खालामखांबा लांफिननो हागोन ओमफ्राय आं दा जों दायो न'आव थांसिगोन फैबाय आब' मिथिमोननिफ्राय नै लामाया बिजानो आरोना बिथिं मेन सरद मोनहैखायो ओमफ्राय दहाय जों ओरै फैदोंमोन आरोना साइकेलाबो लिक जाबाय नालाय लोगोफोर पिथलाया गासिथामोन दे आं लाजियो बेनिखायनो पिथलायासो नामानो साले नंगौ ओमफ्राय नै लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेबांनो बाय बाय थानोसै